गिबियावनो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। नभेम्बरनि 2 अक्ट'आवहाय जोंनि आथिखालनि दानि गसाइगाव 1 नं बिधान सभानि एमएलए जिरन बसुमतारी सारनि आगोमा बिफा मानगोनां रुंसारि थानेश्वर बसुमतारीनि गोसोखांथियावहाय 3थि खेब जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौहाय लानाय जादों। दा बे जोलुर बादायलायनायाव स्पेशली जोंनि बयजोंबो अनसायजानाय मोनथाम टीमखौ हांख्रायनाय जादों आरो मोनसेया लकेल टीम दङ। दा बे मोनथाम टीमानो जाहैबाय बाक्सानि सालबारि मोनसे आरो श्रीरांदुवार आरो श्रीरामपुरनि दामब्रापारा सान्थालि मोनसे टीम दङ। दा बिथांमोनखौ लानानै जोङो गाबोनहाय 3 टीम खालामदों। स्पेशली फुंखा क्लाबा बेखौ 3 टीम खालामनाय जाबाय आरो बे जायगाया जाहैबाय लकेशना आर'नाइ क्लाब फोथाराव बियो जागोन खासियाबारियावहाय। दा बेनिखायनो दिनैहाय जों बानजाय आफादनि जानानै खासियाबारि आर'नाइ क्लाब फोथाराव गाबोननो सुनिबार सान 2 नभेम्बर सानखालि साफ्रोमबो जोंनि ओनसोलनि रायजो राजा आरो खाथि खाला थानाय गासै ओनसोलफोरखौ जोङो खावलायहरदों जाहाथे फैनानै आथिखालनि जौगाफुबाय थानाय जोलुर बादायग्रा माखासे जोलुर जोगिरि बिथांमोनखौहाय मदद होफैयो नायनायनि गेजेरजों आरो जोंनि ओनसोलनि सासे मानगोनां समाजनि थाखाय जाय बिथाङा मावलांबाय समाजनि थाखाय मोनसे अबदान होलांबाय बिथांनि गोसोखांथियाव जे जोलुर बादायनाया जादों बियो ओंथि गोनाङै जानानै थाङो जों बेखौ आसा खालामदों आरो बेजों जोंनि देरबोनाय इयुथ लाइमोनफ्रा मोनसे थुलुंगाखांनायखौ मोननो हायो जों बेखौ आसा खालामदों आरो बेबायदि जोङो नैबे जे टुर्नामेन्टखौ लानाय जाबाय बेनि गेजेरजोंहाय जोङो मोनसे ओनसोलखौहायबो जों गेलेनायनि बिथिङावहाय माबा मोनसे थुलुंगा होनो हागोन जों बेखौ मिजिंथिनानै बेखौ 3 टीम खालामबाय। दा बेखौनो गासै रायजो राजानिसिम खावलायहरनाय जाबाय। आर्टिस्ट हिसाबै जोंनि बे गाबोननि जे हाबाफारि बेयाव बाहागो लाफैगोन जोंनि ओनसोलनिनोखा सासे आथिखालावहाय मोनफ्रोमबो बिथिङावहाय बाहागो लाबाय थानाय मानगोनां प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन फंबाया बेजोंनो लोगोसे मनिषा मुसाहारि बिनानावाबो लोगो लाफैगोन। दा बिथांमोना आथिखालाव जाखांफुनाय शर्ट मुभियावहाय गोबां बिथांमोनहा अबदान दंसै दा बेनिखायनो बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। दा रायजो राजायाबो बिथांमोनखौबो नायनानैहाय गोजोननाय लानो हागोन आरो बेबायदिनो जोङो प्रग्रामखौ 3 टीम खालामो।